लोगोफोर नै जानोसै आरोना जोंहा नै दिनै बिलाहिजो आलु बयलार बेदरदो लोगो नै लोगोफोर लोगोसो होनलायलांबाय आं मैथा बांगालजो माने ना आरोना ना गोरानजो आं नै रोसि एसे रोसि लोंनो गोथाव मोनो आरोना टेप टेप बानायदों आङो गोरान बानायाखै बेखैजा दं आरो नै फान्थाव भाजि दाउदै दैब्रै लाबोबाय मैया बोराया दैनि जादो दे आङो ओंखायनोथ' दैसे रुफादो दे बेनोसै आरोना लोगोफोर बानलु फाग्ला नै बानलु फाग्ला आसार 10 थाखानि पेकेट जानोसै आरो बे दाउदैखौ जों मोजां नोंलाय सानावबो जाखाबाय थादो सं आं अनग्राखायसो बानलु आसारा मार हिट दे नै बानलु फाग्ला गैया माने इखौनो जानोसै इसोर लोखि सानसे जाया गारा नै 10थानो जानोसै न' दिनै टाइमा लेट जाबाय दे लोगोफोर हरनि ओंखाम जानाया 10था जानोसै बोराया थाब सुट्टि जायाखै नालाय नेनायावनो गोबाव जाबाय इसोर बरियाफोर जादों नै फान्थाव एवदो आरो जाबाय थानोसै दे लोगोफोर जानायावलाय मा रायलायबाय थानो न' दिगदार मोनो ओंखाम उखै हाबदो बाय बाय